हायना हायना हा सोर गाबज्रिदों हायना रलाय र' दस्राथ'लाय रन्जित नोंसो माथो माबेमोन माबालाय नोंजों फंसे खोथा दङमोन नों गाज्रि मोनाब्ला मा खोथा दे बुंनाय मानो गाज्रि मोननांगौ जाखो आंलाय नों गाज्रि मोनगोनदां आं बुंब्ला मोना दे मानो गाज्रि मोननांगौ जाखो दे मा बाथ्रा बुं आं गिलायलाङोहाय मोजां ना गाज्रि बाथ्रायाबा गाज्रि नङालै मानो गाज्रि जालाबायनांगौ जाखो माबा आङो बै माबानि खोथाखौसो एसे रायलायनो नागिरदोंमोन आङो दाखालि एसे खोनाब्रबनायखाय नंगौना नङा होननानै राहुलनि खोथाखौसो बुङाथ' देलाय बुंलाय मा खोथा हायना नोंखौ आङो बिनानाव बायदि साननानै मोजांखौसो बुंगोन दे नों गाज्रि मोननाङा आं माने खोथाखौ खोनानानै एसे बोरैबा मोनदों आरो दाथ' जेनेबा खोथायाथ' बहुदखिनि आवगायबायानो दा नोंस्राबो हनै जुलिनि थारिखआबो खाथिनिफ्राय खाथि सफैबायानो दा मोजां जागोन ना गाज्रि जागोन बुंनायाबो आंबो जेबो मिथिला जायखिया गोसोआव माने सानफ्रामबो खुद खुद मोनगासिनो दं आरोखि बे बाथ्राखौ बुंनो थाखाय दा नों मा सानो आं खोनानाय मथेबा माथो राहुला सोरजोंबा हाबा जानाय फिसा सानै साथाम गोनां हिनजावखौसो गोसथोयोनो नंगौना नङा फाला बे बाथ्रायालाय गाज्रि मोननाङा दे हायना गाज्रि मोननाङा आं माने बाथ्राखौ आं खोनादों आरोखि दा नंगौना नङा बेखौनो आं माने सोंनाय जाबाय आरोखि नोंनि सिगाङावहाय दा नंगौबाथ' बाथ्रायाबो जोबोद गाज्रि जागोन नङाब्लाथ' थिगानो जोब गासिबो आदा बाथ्रायाथ' नंनायालाय नंगौ आं माने सिगाङाव मिथियामोन आंबो दासो मिथिबाय आङो माने बारा गोबाव जायाखै आंबो मिथिनाया ओमफ्राय आं मिथिनाय लोगो लोगोनो आं बेखौ माने बिराद रायनाय जादों आरोखि बिदिबालाय नंगौसो आरो आं मानसिखौनो बारा थिग मोनखायाखै हायना नों हायोब्ला गारदो नामा बेखौ गारनायाथ' आदा आं सिगाङावनो गारखाखाबायमोन आङो ओमफ्राय गावनो आंखौ फन खालामनानै डिस्टार्ब खालामहरबाय थायो ओमफ्राय गावबो गारनो हाया ओमफ्राय नै आंखौ ब्लेकमेल खालामनाय बायदि जाबायना माखासे बेफोरबायदि जों सानैजों फट' लानाय मानायफोरखौबो बियो बिदिनो जानला मानला खालामबो होननानै बुंलाबायदोंमोन आरोना दा खर' गाज्रि मानसिना आं गिलायलाङोना ओंखायनो आं जेबो बुंफिनासै आरो बिदिसो बुंबावदों आरोखि बियो आं माने मानसिखौनो गिनानैनो ओंखायनो आं जेबोखौनो बुंस्रायासै जाबाय होननानै थांबाय माखासे गोरोन्थियाबो आंनिबो दङ नालाय ओंखायनो हाबाखौनो जासानसै सानबाय आङो मा जायो जाथोंसै होनना हाबाखौथ' जानो हागोन जेबो नङा हाबा जानायावहाय हाबानि उनावसो साननो गोनां जागोन ना बाथ्राया ओमफ्राय माथो बेखारसोनो गयाबो दाथ' बिदि जेबो मावाखै ओमफ्राय उनावहाय हाबा जाखांबा गाव अबावबाफोर खामानि नागिरसै होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय नोंसिनि बिमा बिफायाबो इसेबां जाम्बा जाम्बि आरो इसेबां बेखार हौवानो बिदि हरनो नागिरबाय आइ आफायाथ' आंखौ माना खालामबाय थादोंमोन दासिमबो माना खालामो आंखौ ओमफ्राय आंसो एसे अहंखार देखायनाय बायदि जाबाय आरो खैफोदावथ' आं गोग्लैखासिगोन बेखौ मिथिखायो आङो गावनि आथिङाव गावनो खदाल जावनानै लानाय बायदि जाखासिगोन आङो दा आंनि माथो खालामबावनो खाफालाव जा लिरो बेनो जासिगोन आरो दे गारनो हालाबालाय माथो खालामबावनो जोंलाय मोजाङै सुखि संसार जालांबानो जाबाय उनावहाय खिबा जानि सोलायलाङो खोमा हाबानि उनाव आं माने एसे खोनाज्रांनायखाय नोंसिनि आइ आफाखौबो लोगो मोनैखाय दिनै नोंखौ बे लामाजों हनै थांबाय थानाय नुनायखाय एसे रायलायनोसै होननानै गाबज्रिनाय जादों आरोखि ओमफ्राय बहाथो थांनो ओंखारदों दालाय आङो बै जुवेलारि दखान थांनो ओंखारदोंमोन बेवहाय दाखालिहाय आङो सना मोनसे दाहोदोंमोन नालाय बेखौनो जादोंना जायाखै होननानै खबर लाहैनोमोन आङो दे थांदो होनबालाय उननि खोथाखौ उनाव रायलायनोसै मोजाङै थाबाय थाबानो जाबाय दे जागोन आदा हाय सुनि खाफालानो गाज्रि आंना बिमा बिफानि खोथाखौ लानो हायासै आङो बुहुद गिदिर हाखराव गाब्र'नाय बायदि जासिगोन आं गावनो गाव थास' मैथा खान्थाल बेगर जायै उदैयानो गुरगुर गारगार बुलाजोब्बाय आंना मालानि समाव ओंखाम मोजां मोनजाबावगोनथाय आङो बे न'आव आंनिल' ओमफ्राय दायाबो आंनिल' फिसाला गिदिरखौबा जेबो बुङा मावा दाङाबाबो ओरैनो जिराय उन्दु मोनजायो आंखौल' नुयो बे न'आव आंखौल' मावै दाङि नुयो बालि न'थ' गारनानै खारलांसै आं अबावबा सिरिनो होमबासो जासिगोन अखायाबो मा हाबाय थायोब्रा सामफ्रामबोलाय दिस्टार्ब हाब्रु दैब्रु गालिं गुलिं नोंनि थाखाय दा आं बन दिखोनांसिगोन ना नोंनि थाखाय दा बन दिखोनांसिगोन आङो मानो हाबाय थायो नोङो मानो हाबाय थायो हाबाय थायो रेस्ट गैया हायाबाथाय हाया नोंसोरो हम मिनिस्टारा दा नुबा जाबावसिगोनसो माबा दैखोनानै बयद होलांसै अबावबा सिरिनो